हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै नोंथांमोननि सेराव आङो माने अन्नप्रसन्न जि खुदियानि आखाम दौनाय बे आखाम दौनाय हाबाफारिखौ दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै आइया आगिना सा Agina, sa, iya, sa, oh, gabar, pineapple issue, pineapple. Cái này ăn được. Ai khét ra tơ mấy nè. Chị sao sắp chứ? Chị sao sao? Ê. Sao? Em vẫn kia sao? Ây da. Game खेलिए सर Game खेलिए Đây à भागिननि दिनै जि अन्नप्रसन्न नै भागिननि अन्नप्रसन्न नै भागिना ला दिनै नै आ धुति गानलायदों नै धुति बर'फोरनि माने जोंनि मा होनना बुङो इखो माने धुति गामसा बर'फोरनिया जोंनियाथ' गामसा थायो देसन नै गथ'फोरनि आइया सा नैबे जाबाय भन्टि এই भन्टिया जाबाय जोंनि जिथु भन्टि गितास्रि भन्टि मेथाइ खनगिरि बिनि बिनानाव नङा हेलौ रायजोफोर नोंथांमोना दिनै आंजों लोगोआव आंनि नैबे बिनानाव जायो आमाइनि फिसाजो गितास्रि आमाइनि फिसाजो बिब' नैबे बिनानाव माने गितास्रि भन्टिया फैयाखै बबेबा प्रग्राम थानायखाय आरो लोगोसे आमाया फैदो कालि आमाइ जिथु मेथाइ खनगिरि कालिराम बिसोर नोंथांमोना रायजोफ्रा मिथिखागौ बिथांखौबो आं दसे नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आङो नाजालांगोन आमाया साइथिं जना दङ दायो नै दा भन्टिया दंफायो आंदो मोजां ना भन्टिनिया आं दा बिराद मोजां भन्टिया इन्जिनियार औ इन्जिनियार फरायदों जोब्बायना औ जोब्बाय आं दा इन्जिनियार दा बिदिनो आरो नैया जोंनि बर' रेडिअ' आर्टिस्ट लोगोसे बर'नि माने बिराद मुंदांखा सिंगार कालिराम सियारि बिथाङा आंनि आमाइ बिथांखौ आं लोगो मोनबाय माने जोङो ज'नो नै दा आमाइ लायनो न'आव जोङो पार्टियाव फैदों आमाइ मा खबर मोजां ना मोजां ओरैनो दा मेथाइ सेथाइ खननो हायो नाया खनो आं दा भुपेन हाजरिकानि मेथाइफोरखौ खनो आदसा बिनिखौ अनुष्ठान बिलाखौ जुदि गोसोखांना आंखौ खननो होयो खनोब्लानि खननानि आदसा दे बेसर बारियाव सोर सिखोला गोमो गोमो बिबार गेजेराव मा नागिरदों आय' मा नागिरदों गन्थं जन्जिर जिर आयो जानजि सेरेरे गोमो गोजा गाननानै दखना गाननानै बेसे समायना आय' बेसे समायना बेसर बारियाव सोर समायना गोमो गोमो बिबार गेजेराव मा नागिरदों आय' मा नागिरदों गामिनिनो सासे सेंग्रा औवा सिंथिं नायहरनानै मिनिहरदों गोसोनि मोजां मोननाय फोरमायहरनानै बेसर बारियाव सोर सिखोला गोमो गोमो बिबार गेजेराव मा नागिरदों आय' मा नागिरदों जोबोद मोजाङैनो खनमारबाय नोंथांमोननि सेराव आमाया मानो होनबा आमाया ओरैनो साख्रिया रिटायार जाबाय साकरियाबो जाबाय फोरोंगिरिमोन गुवाहाटियावनो दायो एसे सोलेरा एसे दुरबल जाबाय लोमजाबाय थायो नालाय नङा होमबा लोमजाबाय थानायखाय एसे दुरबल जायो थेवबो जिखिनि माने मानसिनो माने मेथाइ खननाय बोलो नांगौ बा जिखिनि स्ट्रेन्थ बा जिखिनि दम बेखिनि दमा दासिमबो दोङो नोंथांमोना माने खोनानो मोनबाय माने जोबोद मोजाङैनो सोलेरा माने बिथांनिया माने जाहाथे मोजाङै थाबाय थाथों जाहाथे बिराद दम जि माने मेथाइ खननाय दम
बे माने मेथाइ खननाय दङ जाहाथे अरायबो मोजाङै थाबाय आरो Ngabela haburum humnane pamnane lagauman kha hai lagauman kha bagurumba hai bagurumba bagurumba hai bagurumba Jad nong abela kul nong abela haburum humnane pamnane lagauman kha hai lagauman kha Bagurumba, hai bagurumba. बरिया रोजा रोजा साबायखर बावना थाबाय नबजित बर'निफ्राय एया भात खायसे दिया दे न ओंखाम जाबाय न हेलौ हा হয় গোটাই আলতাপনি বাইরে ya sudah video lanjut oh itu lah kamu sampai na oh iya biar lanjut demi itu lah kami itu lah berkarna hei berkarna oh deh oh kamu datangin dong deh kalau bisa semua ya जोङो अन्नप्रसन्ना फैलायबाय सेफ्टियाव जोंनिया सारुख আমি सेफ्टि बङालि गुसि रायसो न अन्नप्रसन्ना অলপ বছৰ আমি ভাত খাম ओंखाम जाथ'वाखै दासिमबो ओंखाम जाखांनानै दसे थाना जोङो जासिगोन जों दायो ओरैनो मानसिफोरखौ खिथिगासिनो दोङो आइया न' लिउद्राय नोंखौ साहा लोंलिउदो दे साहा लोंनो र' दे दसे थाना जासिगोन जों ओंखामखौ ओंखाम जाबाय जाया हा जाथ'वाखै न boleh जाबाय ना ओंखाम जाथ'वाखै ना आच्छा आच्छा ya ओइ जिथि नांलै জাগাত পানি দে বুঝি আছে কি খাই আছা কি খাইছা চৰাই চৰাই খাইছা ন ঠিক মুৰ্গী খোৱা নাই চৰাই খাইছা गल्ला रानदों दं नोंसोरो ओंखाम जानायाव ना ओइ माइ मुवानिया गल्ला रानबाय आरो बिसोरो माने मिक्स खालामबाय आरो दा या हया नय नोंसा ओंखाम जाबाय जाया जायाखै अ दासो दं जागोन र' मा होनदों साहा लोंदों दं साहा लोंदों दं माइ मुवालाय हा ओंखाम जायाखै जायाखै न' जागोन दे थिगैनो दङ दे